Hello guys, आंनि मोनसे पडकास्ट नाजानाय नोंथांमोना नायदों BM Setup Channel and दिनै नोंथांमोननो मोजां खबर सिगांनिफ्रायनो खबर मोजांखामोन but आं नोंथांमोननि सिगाङाव नुजाफैनो बारा एसेबां टाइम मोनाखैमोन दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोजां खौरां लानानै सौफैदों गोबां मोजां आरो गोबां माखासे दुखुबो सिगांग्रो एसे बालाबगासे मोजांखौ खोनासंग्रोनोसै बाक्सा जिल्लायाव मोनसे इन्टिग्रेटेड टेक्सटाइल एपारेल पार्क खुलिदों प्रमिला रानिया बेखेवबाय थांनाय सप्तायावनो आरो बिनि उनावहाय 250 कोटी रां BTC हालामाव हरदोंमोन माने डिस्ट्रिक्टआव माने BTC आ मोनसे डिस्ट्रिक्ट बायदिसो नालाय सो बे मोनसे स्टेट जासिगोन अब्लाबो बेयाव 4 डिस्ट्रिक्ट थायो बिनि आन्दाराव सो बे 4 डिस्ट्रिक्टखौ मेनेज खालामनो थाखाय जोंनि BTC सरकार हाग्रामा महिलारि बा बिनि सिङाव थानाय जेसेबांखिनि आफाद दं बिसोरनो 250 कोटी रां हरदों होनना खोनादों आरो 250 कोटी रां हरनायाव 41,000 कोटी रांखौ बाक्सा जिल्लायाव इन्टिग्रेटेड टेक्सटाइल एपारेल पार्क बानायनायाव बिसोर खरसा खालामबाय दा खोनानो मोननाय बायदिब्ला प्रमिला रानिया बेखौ बेखेवदों आरो बिनि उनावहाय जोंनि बिस्वजित दैमारि सारा बुंदों बेयाव 16,000निख्रुइबो बांसिन सुबुं अनजिमाया जब मोननो हागोन होननानै आसा खालामदों अब्ला जोंनि बर' हारिनि माखासे सुबुंफ्रा सेंग्रायानो जा सिख्लायानो जा आं बेखौ आसा खालामो बिस्वजित दैमारि सार आरो हाग्रामा महिलारि सारनिसिम आरो जोंनि आइजो माहारिनि मानगोनां प्रमिला रानि ब्रह्मनिसिम जे बिथाङा बर' हारिनि सुबुंनिफ्रायनो बे 16,000 सुबुंखौ थिसनगोन आरो बे जबनि थाखाय बे खामानिनि थाखाय जोंनि हालामाव थानाय बर' सेंग्रा आरो सिख्लाफ्रा मा थाग थियारि जागोन आरो एप्लाइ खालामहोलांगोन स' आरो सोंलु खालामबाय थागोन नागिरबाय थागोन खबर लाबाय थागोन आं बेखौ आसा खालामबाय स' नोंथांमोननि थाखाय बिराद मोजां खौरां बियो नैथियाव दिनै जोंनि माखासे बर' सुबुंफ्रा दुखुथियानि जोंनि माखासे बर' सुबुंफोरा गावनि हिन्जावखौनो बबावबा नांलायबाय गावनि न'आव थांदों ना अबावबा थांदों बेफोरखौबो खबर लाया जेबो खबर लायालासिनो गोमादों बायदि सन्देह खालामबाय थागोन बिनि उनावहाय फेसबुकआव पस्ट खालामनानै होगोन कि नैबे हिन्जावा गथ' सानै साथाम दङ आरो बिनि उनावहाय बे हिन्जावा फुंनिफ्रायनो गोमादों फुंनिफ्रायसो गोमादों दै फुंनिफ्राय माने साननै सानथाम जायाखै फुंनिफ्राय गोमादों 3थासोआव 2थासोआव पस्ट होबायानो बेयाव अबेबा बेरायहैदों बा खबर गैया फन गैयामोनदां माबा मोनसे मबाइला बेटारि अफ जादों बेफोरखौबो खबर लाया डाइरेक्टलि पस्ट होनानै बर' माहारिनि सिगाङाव दुखुथिया फोरमायो आरो बिथाङा फन नाम्बारबो होबावा फन नाम्बार होबाथ' मोनसे खोथामोन फन नाम्बार होआ फेक एकाउन्टजों पस्ट खालामगोन आरो फेक एकाउन्टजों पस्ट खालामनानै बे मानसिखौ फाननाय बायदि जादों माने जाय मानसिखौ पस्ट खालामदों बे मानसिखौ फाननाय बायदि जादों बेफोरबायदि खालामनाया गोबां खैफोद बा मोनसे दुखुनांथाव बाथ्रा स' बिदि खालामनाङा आं बेखौ रिकुवेस्ट खालामो आरो बिनि उनावहाय जोंनि बर' माहारिनि मानसिफ्रा गासिबो सुबुं माने आइजोआनो जा हौवायानो जा आं बासो आइजोनियाव बुंनोसै हाबा जानायानो 45 बोसोर जाबाय माने हाबा जाखांनायनि उनावहाय बैसोआ 45 बा 40सो जाबाय आरो बिनि उनावहाय बिथाङा हौवाखौ गारनानै खारनो नागिरो गथ'फ्राथ' देरबायानो जों बायदि समानानो जाना दङ बिनि उनावहाय खारखांनायनि उनावहाय बिथाङा बबेबा जायगायाव जोंनि मावथिगिरि सुबुं बा जोंनि बर' हारिनि मावथिगिरि अल बड' स्टुडेन्ट इउनियन आफादनिफ्रा सुबुंफोरा हमनानै दोनगोन मानो होनबा आलांगि बिलांगि जानानै जुदि लामायाव थायोब्ला जों बर'फ्राथ' सोंग्राखा मानो होनबा जों बर'फ्रा खायसे अनसुला दंखायो नङा होमबा स' सोंनायाव मोनबाय बियो जेबोखौनो बुंनो रोङा स' बिथांखौ हमना दोनबाय दा खोनानो मोनबाय बिसनाथ डिस्ट्रिक्टनि स' बिथांखौ हमनानै हरफिनबाय दा बिथांखौ हमनानै रायजोफ्रा बांगाल हौवाजों खारनो नागिरदोंमोन होननानै मोनथिनो मोनबाय दायो सोरबाफोर हारसिङै बेरायो नामा गारियाव सोरजोंबा ओला उबार होनना बुङो आरो सोरबा गारि टेक्सिफोर बिदिनो बुक खालामो सोरबा बेन गारि हारसिङै सोरबा सिख्लाफ्रा थाङो नामा जियानो जा गुवाहाटीयानो जा नोंनि टाउन बबे जायगायाव थायो बेयानो जा दिल्ली मुम्बाइ महाराष्ट्र जियानो जा बेरायो नामा हारसिङै साबधान थांनाय बावैसो गुवाहाटीयाव बेन गारियाव बिनि बयफ्रेन्डनि सिगाङावनो बै सिख्लाखौ जिनाहारि खालामदों ड्राइभारा लोगो नांनानै सानना नाय बिसिबां गिख्रंथाव बयफ्रेन्डनि सिगाङावनो गार्लफ्रेन्डखौ रेप खालामनो हादों
हामसा नामा अब्ला जोङो मा साननांगौ बयफ्रेन्डखौबो जों फोथायथाव जाना नङा बयफ्रेन्डआ जेबो खालामनो हायाखै बा जों बयफ्रेन्डखौ खालामजानो लुबैब्ला किजान बिनि सिङाव हाथियार दंबा बयफ्रेन्डआबो गिदों नङा होमबा स' मोनसे बाथ्रा सानथावना स' हर गेजेराव बाराद्राय इसिबां बेरायनाङा कि नोङो बयफ्रेन्ड दं आंहा बे बयफ्रेन्डजों बेरायनो हायो स' नेभार डु डेट नोंथांमोना बेफोरबायदि खामानि मावनाङा सिख्लाफ्रा आं स्पेसियेलि सिख्लाफोरखौसो रेप खालामो नालाय स' गासिबो स' बिनिखायनो नोंथांमोनहा जुदि हारसिङै बेरायदोंब्ला हारसिंथ' दा बेरायखाथार आरो बिनि उनावहाय नोंथांमोना जुदि बयफ्रेन्डजों बेरायदोंब्ला सामोलै बेराय अब्लाबो अके बिनि उनावहाय 14 बोसोरनि जोंनि बर' माहारिनि फिसा जोंनि बर' रायजोनि फिसाजो 14 बोसोरनि बर' सिख्लाखौ सासे मुस्लिम सेंग्राया फासायना गोसो थोना लांना बेखौ जिनाहारि खालामबाय अब्ला साननाय बिराद बाथ्रा गरमनाय मोनबाय आंखौ साननो गोनां बिराद बाथ्रा जे सासे 14 बोसोरनि जाय मानसिया सानथावना क्लास 10 बो नङा खोमा फरायाखै बिथाङा क्लास 9 बो फरायाखै क्लास 10 बो फरायाखै बिदा जानो हागौ आंनि मथेथ' क्लास 7 फोर फरायनांगौ 14 बोसोर नालाय क्लास 8 फोर स' बेफोरबायदि सिख्लाफ्रा दा बेफोरो बे गथ'निनो सिख्लाबो होनजाबावा मानो होनब्ला माइनरसो नालाय स' उन्दै गथ' बे माब्रै बिदि गोसोथोलायखो बे गथ'निनो एसे दाय आं सानो आरो बे गथ'आ बुजिया हसिया गेदेर मानसिनि बोसोनफोरखौ लायालासिनो बेफोरबायदि खामानि मावदों स' आङो बर'नि फिसा बे अनसुलि आंनि बिनानाव जागोन जाय 14 बोसोरनि बैसोनि सिख्ला जोंनि बर' हारिनिफ्राय जिनाहारि खालामजाबाय स' आं बयबो बर' सिख्लाफोरखौ सांग्रां होनो सानो बेफोरबायदि दा मावसै रावबो सेंग्राजों बेलेग जाथिजों फोथायालासिनो जाला माला बेफोरबायदि दा खामाव आं बुङो दा मावथारनो बर' सेंग्रा मेरला दं जोंफोरबायदिबो मेरला दंब्रा नङा होमबा मा आंखौ फसाया नामा अके ओरैनो जास्ट केडिं अके दानिया बे बाक्सा जिल्लायाव खुलिनाय इन्टिग्रेटेड टेक्सटाइल एपारेल पार्कनि सोमोन्दै एसे सावरायनोसै स' बेयाव जोङो 16 रोजाबो साख्रि मोननो हागौ आरो 15 रोजाबो साख्रि मोननो हागौ 50 रोजाबो साख्रि मोननो हागौ स' जोंनि बर'नि गेजेरनिफ्रायनो मोन्थों आरो 10 जा 9 रोजायानो जा 10 रोजायानो जा 11 रोजायानो जा स' जों बर'निफ्राय मोनगोन बेखौ आसा खालामो गुबुन जाथिखौबो एसे एनैया स' बिनि थाखायनो नोंथांमोना एसे प्रिपेयार जा अके बेफोरबायदि जबनि थाखाय एसे फरायनायबो नांगौ मालाबा समाव अफिसार मालाबा समाव इन्जिनियारिं स' नोंथांमोना नुनो मोनसिगोन बाक्सा जिल्लायाव आरो एप्लाइ खालामहोलां जाय जायगायाव खाथियाव दङ बैसोर सुबुङा स' गाइस लोगोफोर आरो आंनि आदै मादैमोन नोंथांमोना बेफोर बाथ्राखौ खोनानानै गोजोनदों जानो हागौ स' दिनैनि थाखाय भिडिअ'आ बेसेनोसै स' बाय बाय आंनि आदै मादैमोन आंनि मुङा मिस्टार प्रकाश नार्जारि नोंथांमोना नायदों बिएम सोदोब चेनेल स' आं मा बाथ्रा बुंनो नागिरदों मिथिबायना हारसिङै जेब्लाबो हर गेजेराव 10टानिफ्राय 11टा 12टा 1टा 2टा गावनि बयफ्रेन्डजोंबाबो बयफ्रेन्ड दं होननानै दा बेराय मानो होनबा गुवाहाटियाव बयफ्रेन्डनि सिगाङावनो गावनि बिनि गार्लफ्रेन्डखौ सासे ड्राइभारा रेप खालामदों बिनि लोगोफोरजों अब्ला स' जोंनि बर' आरो हारिनि आइजोफोर थाइसे थाइनै 100 200 300 थाखानि KFC मेकड'नाल्ड्स मा रेस्टुरेन्ट दं बेयाव जाहैनो थांनायाव नोङो हर गेजेर पार्टि जाहैनो थांनायाव बे 1000 500 थाखानि थाखाय जानो थांनायाव नोङो गावनि लाइफआव जिनाहारिनि मोनसे दागो दोनजानाय 1000नि 2000 जाबाय उदैयाव बा 1000नि जाबाय उदैयाव बा 500नि जाबाय उदैयाव बिनि उनावहाय मा जिनाहारि खालामजाबाय मासि लाजिनांगौ ना स' ओंखायनो आं बयबो बर' हारिनि सुबुंफोरनि जोंनि फिसाजोफोरखौ आंनि आब'आनो जा आंनि बिनानावानो जा स' बयखौबो आङो रिकुवेस्ट खालामो आरो आंनि आदै मादै आदा बाजै गासिबो बिब' बिनानाव फंबायमोन आंनि लोगोफोर स' दिनैनि थाखाय भिडिअ'आ एसेनोसै बाय बाय नेक्स्ट भिडिअ नुजोबसिगोन